हाग्रामा महिलारिनि दादागिरिया जाया बेखायनो रायजा बिथांमोना बुंदों जे टाइगारा हाथाया गबाय होनना मानाव गिदिर प्रमद बर' बिथांनि सरकार गैयैनि उनाव दिनै जे रायजो राजा हालाय हाफाय जाबाय सोरबा खानैसो मानसिखौ दिनै माहाजोन खालामनो थाखायसो भट होनाय बायदि जादों आरो जोंबो नायबाय थादों रायजो राजाया दिनै जे आसा खालामनानै हाग्रामा महिला बिथांखौ पावाराव लाबोदोंमोन बिदि उल्था जानायखौ जों नुदों आरो दिनैनि दिनाव नोंथांमोननि सरकारा जुदि फैनांगौमोनब्ला बे बिटिसिया हांगार जाबायमोन आदा रंगल आरो नोंसोर बायदि लिडारफ्रा गुबुन हारिनि लिडारफोरजों खोमा साफे साफे बोखाजागौमोन मिथिगौ दा जोंना रंगल बर' बिथाङा ससियेल मिडियायाव नुजाफैलायबाय रायजो राजा नोंथांमोन बिथाङाथ' बिराद मोजां मोजां बासन होखायो आरो जै ससियेल मिडियायाव रंगल बर' फैबाय होनबाथाय माने फुरा एक्सन जाहैबाय आरो बिथाङा नुजायै माने एकदम बयजोंबो रायजानो थोआ आरो रायजानोबो हासोगारगौ माने बिनि थाखाय बिथांखौ बाख्नायनांगोन नङा होमबा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै रंगल बर' बिथाङा बुंनो थाङोब्ला सासे जाबा जानानै खुगा आरो आखाइ सुनो रोङै सासे लेडि साइज आइटिसेलनि मानसि होननांगोन आरो बिथांखौ नङा होमब्ला दा सम सम बिथाङा बबे जायगायाव थैनानै थायो नङा होमब्ला खिन्थु बे दान मोनथामसोआव बिपिएफ दोलो सरकार फैनायनि उनाव दिनै बिथाङा रोनावलाबायनायखौ जों नुबाय थादों आरो बे दान मोनथामसो बिपिएफ सरकार खुंथायावनो बिथांमोना गोबांबार ससियेल मिडियायाव ओंखारबोबाय थादों दा बिथांमोना दिनै आगोर मोनाखै आदा रंगल बिथाङा दिनै लामा मोनाखै बबे लामाजों थाङोब्ला माने मोजां जागोन आरो बबे लामाया गाज्रि बेखौ दिनै बिथांमोना सिन्था खालामबाबो मोनाखै दा मोजां गाज्रि लामा होनोब्ला बिथांमोननि जेनाखि साननाय हनायफ्राव जोबोद माने गोनो गोथो दं आरो साननो गोनां बाथ्राना रायजो राजा नोंथांमोन दा दिनै बिथांमोनहा बुंबाय थादों बिपिएफ दोलोआ सरकाराव फैनायनि उनाव प्रतिश्रुतिफोरखौ जेबो मावनो हायाखै जाहैदों सोर फाग्लानि राव बे रायजो राजा नोंथांमोन सरकार दानायनि मास मोननैसोआवनो सोर फाग्लाया बबे वार्ल्ड रेकर्ड दङ बबाव वार्ल्ड रेकर्ड दं मास मोनथाम सरकार दानायनि उनावनो प्रतिश्रुतिखौ मावफुंजोबनाय खिन्थु रंगल बर' बिथांमोननि सरकारनि दिनाव हादों खोमा जों बेखौ एसे माने माबाबासो मोनथिगोन आरो बेखौ जों एसे माने सिन्था खालामबासो मोनथिगोन आरो नङा होमब्ला दा सिन्था खालामदो रायजो राजा नोंथांमोन दिनै बिथांमोना दिनै सरकार गैयैयाव दिनै बिथांमोना आन्दायदों मोनसे बान्दोनि दैया राननानै जाम्फैनि दैया राननानै फिसा फिसौ ना गोरलै गोरलामफ्रा रानथेनानै थानायफोरबायदि बिथांमोना ओरैबायदि लामा मोनै जादों आगोर मोनै जादों दा बिनि थाखायनो दिनै बिराद गोब्रामलाबायनायखौ नुदों आरो आन्दायदों बिथांमोना दा दिनै बिथांमोना मानाव गिदिर महिलारि सार बिथांखौ बुंदों बिथाङा सासे हाथाइ गैयै मोसा फाग्ला आदा रंगल बे हाथाइ गैयै मोसाजों बारसिन हैजालाय नोङो मा अबस्था जागोन दरसेबो मानि मोदोमा थानाय नङा नोंथांनाव जै हाथाइ गैयै मोसाया जुदि बारसिन नांगौब्ला अख्रेबनायाव गैया खनसिम ग्लब थांगोन बेखौ मिथिया आदा रंगल 5 बोसोर सरकार सालायबाय आदा रंगल नोंथांमोना सोर रायजो राजाफोरनो दिनै मा होनो हाखो नोंथांमोना मा होनो हाखो बे 5 बोसोराव दिनै परिबर्तन होनदों नोंथांमोना परिबर्तना जादों खिन्थु लिडारफोरनि परिबर्तन जादों रायजो राजानि परिबर्तन जायाखै आदा रंगल आरो बिटिसिनि परिबर्तन जायाखै आरो नोंथाङा बिटिआर बुंनो लाजिनांगौ बिटिआरखौ नोंथांमोननि प्रमद बन्दु बिथांनि सरकाराव लाबोनाय बिटिआरआ 1% नोंथांमोनहा मावफुंनो हायाखै आरो दिनै लाजिनांगौ नोंथांमोना बिटिआर होननाय लोगो लोगो बर' जाथिनि मोनसे डेस्ट्रय सुक्ति होननानैसो जों लानांगोन दिनै जाय सुक्तिनि दारै नोंथांमोना जोंनि बर' जाथिखौनो दिनै फोजोबनायनि मोनसे लामायाव लाबोदोंमोन आदा रंगल नंगौना नङा दिनै नोंथांमोना गादिनि लबाव थाखा फैसानि लबाव आदा रंगल दिनै बिटिसिखौ दंस' खालामनो नागिरदोंना नागिराखैमोन आरो दिनैनि दिनाव नोंथांमोननि सरकारा जुदि फैनांगौमोनब्ला बे बिटिसिया हांगार जाबायमोन आदा रंगल आरो नोंसोर बायदि लिडारफ्रा गुबुन हारिनि लिडारफोरजों खोमा साफे साफे बोखाजागौमोन मिथिगौ दा दिनै मानाव गिदिर हाग्रामा महिलारि
सार दैदेननाय BPF दोलोआ सरकाराव जुदि गैयामोनब्ला दा दिनै बेखौ सिन्था खालामदोंना खालामाखै? दिनै नोंथांमोना सरकार सालायदों। दिनै लाइमोन गथ'फोरनि जेनाखि खर' मेलेमाव नोंथांमोना मोनसे भाइरास सोदों, फरायसाफोरनि मेलेमाव ओरैबायदि भाइरास सोदों, हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव जेबो मावाखै, जाख्रेबदों जाहैदों, जेबो डेभेलपमेन्ट खालामाखै। दिनै हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव जेबो मावाखै होनबोबाय थानायावनो दिनै UPPL सरकारा 75% माइनास जादों। दिनै जोंनि सारा BTCनि आइ आफा रायजो राजा बिथांमोना मोनथिगौ जेब्ला BTC गैयामोन बे BTCनि अबस्थाया माबायदिमोन। दिनै रुंगल बर' आदा नोंथांमोनहा गोब्रामलाबायोब्ला माने बिनिफ्राय देरसिन आरो नोंथांमोननि गोरोन्थि जेबो गैया होननानै जों लानांगोन आरो। दा जिखुनु हक दिनै बिथांमोनहा आन्दायदों। 5 बोसोराव जोंनि रायजो राजा आइ आफा BTCनि साफ्रोमखौबो दिनै बिथांमोनहा गाव गावनि सासे सानै सापर्टारफोरखौ नायनानै रायजो राजाफोरखौ बिथांमोनहा ओरैबायदि गाज्रि अबस्थायाव खोख्लैलांदों आरो बे गाज्रि अबस्थायाव गोग्लैनाय दिनैनि दिनाव बर' फिसाफ्रा सासेबो बावाखै। आरो प्रमद बन्दु बिथाङा रायजो राजाफोरखौ माबायदि थगायबोदों, सेल्फ हेल्प ग्रुपखौ लानानै बिथांमोना बेसेबां थगायबोखो, अरुनदयाखौ लानानै बिथांमोना बेसेबां राजनिति गेलेबोखो आरो गोबां आसनिनि मुं लानानै बिथांमोना रायजो राजाफोरनो फुथि-सुथि होबोनाया बोरो नोंथांमोनालाय? लाजियाखिसै आदा रुंगल, लाजियाखिसै। नोंथाङा जुदि लाजिनो रोंगौब्ला बे न'फ्राव साल खुन्थाफोर दंलाबायबा हिनजावफोर जि दाग्रा बेफ्राव माने सौदावलाबायनानै लावलाबायबाबो लस गैया आरो। दा लेडिस साइज IT सेलनि जेनाखि आदा रुंगल बर' बिथाङा दिनैनि दिनाव जेसेबांखि बाथ्रा बुङा मानो ससियेल मिडियायाव दा बिथांमोनखौ दिनैनि दिनाव मुगैदों। रुंगल बर' बिथाङा ओरैबायदि लिडार माने बे हारिनि गेजेराव सासे माने गावजों गावनि गेजेराव सासे बिबाद लाबोग्रा सासे नेता होननानैसो दिनै बिथांखौ बुंदों रायजो राजा नोंथांमोन। आदा रुंगल जिखुनु दुखु मोननानै लाब गैया आरो दिनै नोंथांमोन बायदि लिडार थानायनि थाखायनो बे UPPLआ माने ओरैबायदि जोबस्रांलांदों आरो दा बेखौ साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मिथिगौ। दा जिखुनु दिनै बिथांमोनहा जेसेबांखि गिदिर बाथ्रा बुङा मानो, रायजो राजाफोरनि गेजेराव जेसेबांखि गोदै राव बुङा मानो आरो एबसुनि गथ'फोरखौ लानानै जेसेबांखि माने गाज्रि ब्रेन वास खालामा मानो, बिथांमोननि साननाय हनायफ्रा गासिबो दिनैनि दिनाव फैमाल जानो थांगासिनो दं आरो फैगौ नैबे MLA इलेक्सनाव बिथांमोनहा सानैसोखौनो देरहागोन ना देरहाया बेखौ सिन्था खालामनांसिगोन आरो। दा जिखुनु फैगोन माखासे समफ्राव UPPLआ ओरैबायदि जोबगोन, थांनाय बोसोराव जेरै जोबदों बिथांमोनहा नैबे MLA इलेक्सनाव जोबबानो बे दोलोआ बे जोंनि BTCआव थानाय नंला होननानै जों साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव बुजिगौ आरो मिथिगौ आरो, नङा होमब्ला? दा दिनै बिथांमोनहा आन्दायबाय, ओरैबायदि आन्दायदों बिथांमोननि आन्दायनाया माने मोनसे सिमां बायदि आरो जाय सिमांखौ नुयोब्ला मोगथाङाव जागोन होननानै मालाबाबो नेबाय दाथा आरो बे सिमाङा जिन्दिगियावबो जाया आरो। दिनै आन्दायदों आदा रुंगल बिथांमोना गावसोरनि बुंनायफोरखौनो दिनै सिन्था खालामाखै मा बुंदों, नङा होमब्ला? दिनै बिथांमोना सिमांफ्राव नुनाय बायदि बिराद गिदिर सिमां नुदों, खिन्थु सिमाङा माब्लाबा मोगथाङाव महर होयो रायजो राजा नोंथांमोन। जिन्दिगियावबो होआ। दिनै आदा रुंगल बिथाङा एर'प्लेन बायनायनि सिमां नुदोंब्ला, माबा मोनसे जाहाज बायनायनि सिमां नुदोंब्ला, बे सिमाङा नोंथांनिया सिमाङैनो जोब्बाय आरो। खिन्थु जै एबार MLA इलेक्सनाव जेनबाय UPPLआ, खिन्थु बै UPPLनि नेताफ्रा खुनु UPPLआव थाला रायजो राजा नोंथांमोन। बे रायजो राजा सापर्टारफ्राल' बे UPPLआव थागोन। अब्ला नोंथांमोना ओरैजानो BPFजोंबो फैनो हानाय नङा आरो बे समाव दखने रानगोन आरो ओरैबायदि रानगोन बै इलेक्सन सम फैजासिमाव रानगोन रायजो राजा बिथांमोना। दा बेखौनो खावलायहरदों आरो सम थानायावनो MLA इलेक्सननि सिगांनो साफ्रोमबो रायजो राजा सापर्टार नोंथांमोना फैखा, थार सारा नोंथांमोनखौबो
नेक्स्टआव सरखार जानायनि उनाव फैब्ला माने लानाय नङा आरो जेरै दिनै खाम्फा बरगयारि सार बिथांमोनखौ चन्दन ब्रह्म बिथांमोनखौ आरो थांनाय इलेक्सनाव देरहालांनाय बिथांमोनहा दिनै BPF दोलोआव हाबनो नागिरबाबो जेरै हाग्रामा महिलारि सार बिथाङा एक्सेप्ट खालामाखै बै समाव रायजो राजा बिथांमोनखौबो पिपल सापर्टार बिथांमोनखौबो एक्सेप्ट खालामनायाव गैया रायजो राजा नोंथांमोन दा जिखुनु होनाङा आरो दिनै बिथांमोनानो होनखायो BPF आव थायोबा जेबो मोना दा जोंनि बे हाग्रामा महिलारि सार दैदेननाय BPF दोलोआबो बिदिनो खालामनांगौ आरो रायजो राजाफ्रा नङाबा सिरि मोननायाव गैया दिनै UPPL नि रायजो राजाफोरखौ अननाय मानि ओरैबायदि खर'आव अन्थाइ गिदिर होसिननानै लानाय बायदि मोनसे मानि दाय दन्द'खौसो रुजुननाय बायदि आरो रायजो राजा नोंथांमोन दिनै UPPL बिथांमोना माब्लाबा सानसे BPF खौ सापर्ट होगोन होननानै सोरनोबा सेल्फ हेल्प ग्रुप हरनाय सोरनोबा अरुनदया हरनाय सोरनोबा माबा मोनसे स्किम हरनाय माने बिराद गिदिर गोरोन्थि बेफोरो BPF सरखारनि थाखाय बिराद गिदिर गोरोन्थि बिथांमोना हाजारखि जाहो लाख लाख थाखा हर UPPL नि जेनाखि रायजो राजा बिथांमोना सोलायनायाव गैया आरो जासि जानानै फाइनालाव माने BPF दोलोखौ नासयनायनि बिथांमोना खामानि मावबाय थागोन बेखौल सिन्था खालामनायानो मोजां आरो दा दिनै गोबां रायजो राजाफ्रा गोसो मोदोम जिउ होनानै BPF दोलोखौ मोजां मोननानै सरखाराव लाबोदों जाय बेक्तिफ्रा दिनै BPF दोलोखौ सरखाराव लाबोदों बै सरखाराव लाबोग्रा रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरखौनो हानाय मानि थाखो थाखो अन बेनो ओरैबायदि धन्यबाद आरो बेनिफ्राय देरसिन मानि बाख्नायजाथाव जेबो गैया होननानै जों साननांगोन आरो खिन्थु जाय बिदा फंबायफ्रा BPF दोलोखौ सरखाराव लाबोनानै दिनै बिथांमोनखौ अनालासिनो सोरखौबा जुदि बिथांमोननि बाहागजोंनो बै सोरखौबा अनहरोब्ला आरो बेनिफ्राय देरसिन दुखुनांथाव जेबो गैया होननानै जों साननांगोन आरो फैगोन समाव बेफोरबायदि जायोब्ला सिन्था खालामनांगौ दं होननानै एसे साननो गोनां जागोन आरो रायजो राजा नोंथांमोन दा जिखुनु हक गोबां बाथ्रा बुङो जोंथ' नङा होमब्ला दा सिन्था खालामनांगौबो आरो जोंबो ओरैनो नुहुरो आरो बबे लाइनजों थाङोब्ला बबे मोजां जागोन जोंबो एसे बुंनो हायो नङा होमबा जेरै मानाव गिदिर महिलारि सार बिथांनि बुंनाया दिनैसिम फैमाल जाफेराखै फेलें जाफेराखै दा जाफुंबोबाय थादों आरो दा बेफोरबायदिनो जोंबो मालाबा एसे सिन्था खालामो होननानै साननो हायो आरो जाफुङो होनना बुंनो हायो दा लोगोफोर दिनैनि दिनाव बेखिनिसै जुदि सोरखौबा जावद्रायलायबायबा निमाहा होदो खिन्थु आदा रंगुलनि सिमाङा सिमाङैनो थांगोन आरो फैगोन समफ्राव UPPनि लिडारफ्रा लागायलांजोबगोन आरो लैथोआव थेंक इउ